बुजिनानै होनो बेखौ जों गनायना लानांगोन फिसा इसोरा बुंहरदों इसोरा थारैनो दंमोनब्ला बिदिनो मानो आंनि बुजिनायखौ बुजिदिया मानो सानसिबा रिमा सानसिबा नों इदिनो खालामो आंनि जिउखौ लानानै फैनायखौसो बे मोगथां समाजा आंखौ मानसिफोरनि खालामदों बे समाजनि थाखाय आंखौ मोनलासिनो सिगां अननाय दिन्थिनानै नों आंखौ खानानै लाखिनो हाया सिगां हाया अननायनि थाखाय Hadi gülmeni